हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। फैदो होनबा लोगोफोर, आंजों लोगोसे। दायो आङो मानि फुंनि ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर। ब्रेड जानो नागिरदों आं, ब्रेड एवनानै लादों। नै ब्रेड जानोसै। आरो साहा लोङो नालाय लोगोफोर, साहाथ' बानायखायाखै, ओरैनोबाबो लोंखाया नालाय। आं ब्रेडखौनो जानानै लानोसै आरोना। दावदै होदों आङो। हनै हनै जानो होनदों। बिसोर जाखांजोब्बाय गावसिनि बाहागोखौ, ओमफ्राय आं ब्रास खालामाखैमोन ना दहायो, माने बिसोरनो एवनानै होबोदों आरोना लोगोफोर। माबि ओमफ्राय नों ब्रास बेनि थाखायनो दा ब्रास खालामनानै आं जागासिनो दं आरोना। ओरैनोबाथ' आङो फुङाव जाया, ओमफ्राय दिनै बयनोबो ब्रेड बानायनायखाय आंबो जानो लुबैनानै जाबाय आरोना। आं माने ब्रेडखौ बाटारजों जानो हायालै लोगोफोर, उदैया आंना गाज्रि जायो आरोना बाटार जाबाथाय। एखमबा गोबावजों खेनसे जाबाबो मिथिया मानोबा बिदि जायो थाया। उदैयानो मानिया आरोना बाटारजों जानो, ओंखायनो आङो दावदैजों जायो। माने मोजां आरो जानांगौ फुङावहाय। फुङावहाय माने जाबा मोजाङानो, ओरैनोथ' जों उखैनानै थायो, गेस्ट्रिक जायो आरोना लोगोफोर। जाबाय थानोसै होनबा लोगोफोर, दा लोगो मोनफिनगोन। A few moments later. मार्केटाव थांदोंमोन नै आं, मबाइलखौ लांफायासै, हासबेन्डआ मबाइल गैयैखाय गालांनानै, ओमफ्राय मैगं लानानै फैबाय आरोना। बेखिनियावनो जा फैसा थाबोबाय आरो लोगोफोर, ओरैबायदि दाम दाम बुंनोनो हाया, बायनानै जानो हाया। नै सामब्रामा दिनै 40 थाखा केजि मोननायखायसो। बेदर बेनोसै आरोना ओंख्रि। माने मार्केट दिनखाय, बाजार दिनखाय माने एसे खमाव मोनबावदोंसो आरोना पियासखौहाय 40 थाखा केजियाव, नङाबाथ' 60 थाखा 70 थाखा केजि आरो। ओमफ्राय सामब्राम गुफुराबो 80 थाखा गाहाम फवा, बिदिनोसै खमायो बारायो दसेनो आरोना, बुंनो हाया, बायनानैनो जानो हाला लोगोफोर, ओरैबायदि दाम ओरैबायदि दाम बुंनांला। दे होमबा लोगोफोर, संनानै खावनानै लागारसै। आं मार्केटाव थांनायाव माने मबाइलखौ लांफायासै, माने हासबेन्डनि सिमखौबो आंनि मबाइलावनो सोदों नालाय, बेनि थाखायनो माने बिनि जेनेबा खामानिनि मानसिफोर फन हरगोन खोमा साननानै आं लांफायासै आरोना लोगोफोर। दासो सफैखादों आं न'आव। दे लोगोफोर, होमबा संगोरसै। 1 hour later. नै जोंहा, ओमफ्राय सनालिनो होआ, सनालिया मोनजाया, मोनब्रेला जोबसैसै खमलाया। रादा गौरांबो 1 2 हैथां। दादा गौराङा जायाखै। जायाखै, जालानो जाम्बाया न' मोननै हैथां। जानाय नाय होन, सथा मामिनि खमलाया गोदैथार होन दे। गोदै नों जायो नों गोदैखौ? नाखै सानखौ। होमबालाय आंलाय अबेखौ जानो? बेखौ हैथां, जानाय नाय होन दे। फैबाय माबि, आंनो एफा बुरजा होबाय। बारा जाबावनाङासो नोङो, गगा मोननायाव, होमबाबो होबावबायसो नोङो। खमला। जाग्रोलायनो थाइसे दंबावो ना, गौरां सैनायाव दा जाबाव। गौरां नांबावगौ हा, गौरां नांबावगौ। माथो जानो गोथाव मोना नामा बेलाय? जा गोदै बियो। गोखै नङा, गोदैसो। नै रेक्सा माबा जेबो जाखोमानो हाया रे, पागलसो उन्दैयानो। मा बेलाय, मोनजागोन नामा नोंलाय? कमलाखौ सिन्थाय जायो। मोनजा मोनजाला, थांदो, जाव, गेट आउट। आंहा बिगुरखौ दोननांगौ आरोना, फेस पेक बानायनो, मोखाङाव फुननो। आं बानायनो रोङा, माने आंनि सासे लोगोआ बानायफैनो नागिरदों आरोना, फैबा। ओमफ्राय मालाय बानायनाय बानायनाय आंबो फुननोसै आरो। फुनफेराखै आङो, आं फुनलाबायनो गियो आरो मोखाङाव। वाव, नैबेसो मोजांसिन। हैबायसै नै जालानो। बेलाय मा जाम्बा जासुलाखौलाय। जाबाव नोङो। रेक्सआबो जानो थाखाय जमदों आरोना, र' बेनोबो जिरना होनि। बिगुरखौ जाय जाया बियो बिगुरखौ गारनानै फुरा नै बिदिखौ जिरना होजोबनांगौ आरोना नै लोगोफोर, नै बिदिखौ जिरना होजोबनांगौ। बेनिफ्राय बेलाय नैबेखौ थख' जानोसै ना नै लोगोफोर, नै बिदि थख' जानोसै ना। बरिया मोजां जाबाय आरोना। नै एबार र' देखायना ना, र' र' आं आदा आदा होगोन। दलद था, जिरायदो एसे दोनगोर। नुदों दा नै माबायदि जायो। ओइ गोरलै जाबायसो ना। ना बेखौ जादो दे। जानायालाय खमलाखौ मा जायो गैला जोबजोब्बायबो। मोनसे खमलाखौ नुबाय, सोरबा जोबदो। मोनसे खमलाखौ नुबाय सेकेन्डआवनो जाखांजोब्बायबो। आखाइखौ सुना लाबाय आङो, बेखौ दिनै जाहोदोंमोन ना आङो दांनानै। मोनसे खमलाखौ माने दसेनो जाखाङो आरोना बियो सेकेन्डआवनो। एबार आं होला, आं जानोसै। जिरनानै जाबा अबसे गोथाव मोनजामारो, दा जों ओरैनो बिगुरखौ जायो आरो। बे थाइनैखौ बिबो नांनो दोनदोंमोन, ओमफ्राय जाला बियो सैनैल' जाबाय। बासि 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 दोनथारबाय बासायनानै। जोंथ' नै बिदि जायो आरो, जों बोखानानै जाया। बेगर दंमोन। खमलाया एसे दंबावनो न'आव। ओमफ्राय माने फंबायमोनहा नैबे डिसेम्बरनि 26आवहाय अदालगुरियाव थांनो नागिरदों आरोना। भैरबखुन्द'आव, अदालगुरियानो अदालगुरिमोन नामा आं मिथिला, थांफेराखैना। ओमफ्राय माने गावहा लांनो होननानैहाय दोनबाय थादों आरोना एसे, आंनोनो एसे हरलायलायदों। बेखौ दा जादों जाजोबना दोनसां, मोनसेल' जानोसै, बेखौ दोनसै आङो। बेयाव 6था पिस दंबावो आरो, बेखौ दा जाथोंसै। बियो जानो गोथाव मोनो, बियो आंनिफ्राय बांसिन बेसो जायो। आं बारा जानो इन्टारेस्ट गैया आरोना, ओरैनो एसे मोनसे मोननै मोनजाबानो सान्थि। नानिनोबो होबाय, ओमफ्राय बांद्रायबो होजाया, गगा मोनदोंना नानिया, गुंग्राय गनायानो दसेयानो थाया। खालाम दैलाम ओंखाम जाया मा जायानो। गोदै दखा टेस्टिखा, आखाइ सुना लानोसै। 2000 years later. এটাও 50 MB, ওটাও 50 MB, এটাও স্ন্যাপড্রাগন, ওটাও স্ন্যাপড্রাগন, সেম ফিচার। ডিজাইনটা এটাও সেম সেম দাম নাকি? সেমটাও ডিজাইন, হ্যাঁ সব সেম। না এটা আরো কম প্রায়, এটা অল্প কম আছে। এটা 13 দিয়ে একদম হয়ে যাবে কমপ্লিট। 13 দিয়ে না আরো কম? 13। এটা পুরো ব্ল্যাক। 128 জিবি। এটা তো ব্ল্যাক না, গ্রিন ছিল। এই ব্লু ছিল। এই পিছনের জন্যই ভালো লাগে না, ক্যামেরার ডিজাইনটাই ভালো। আমি এটা পছন্দ করি। দে ওইটা দে, বাদ দে। এই ব্লুটাই দে, বার কর ওইটা, ওইটা ওইটা। পয়সা হয়ে এটা খোলা হলো এটা। আমি এটা দেখা আছে, এগুলো সব দেখছি রে আমি। পুরো এখানে বা এখন আনছে এই কালারে। আর একটা কালার আছে না, দে তো এটা দেখি। আরে কিবা রোবটটা আছে না, এটাই রোবটটাই ভালো, এটাই মোরা অবধি ঠিকই এটা। ও সার্চটা না, এটা কিবা বেশি জলদি হয় না। অনেক লিজি এটা। না কিন্তু 18 কালাरा नैबे खौ मोजां मोनबाय, औखौ मोजां मोनबाय आं। नैबेखौसो साबसिन मोनदों आरोना, नैबेखौ। औखौ लांदे, कालार नैखौ मोजांसिन नुदों आङो नैबेनिफ्राय। नैबे एसे बोरैबा कालार, बेखौनो लादो। পরে আমাকে this, আমি নতুন দিয়ে দিব আর কি আছে। এটা আমি আরে এক মাস পরে কি পাবো এটা আমি যে কি কয় এটাই না। আরে কি ছিল এটা? আমার জানো OnePlus। তাহলে রিয়েলমিটা কি করলি? আসে আসে না এটা, বানাবো এটা বানাবো, লাগাই বেচে দেই। কত অবধি বেচে দিতে হবে? আমাদের 3.5 4 3.5 4 নাকি? আর ডিসপ্লে পয়সা? ডিসপ্লেটা তোর দেওয়া লাগবে এটা। তাহলে 3.5 দিয়ে কি লাভ হবে? মিনিমাম 4 পাওয়া লাগবে। এখানে লাসে আর না লোগোফোর নেই, এখানে লাসে মোবাইলखौहाय देनां आं लानोसै, आं फसायदों आरो। আমি তুই ডিসপ্লে লাগাই लानोसै ना बेखौनो? हाबे बेखौनो लानोसै दा मबाइलखौ। তুই বেচে দে কাল। गजब बेइज्जती है। खौहाय नै बेखौनो लाबाय आरो ना लोगोफोर। পয়সাটা বাইরে করে একটু বিষয় गैया, मबाइलखौनो थानो हाला। আর যদি মোবাইল এখন দিয়ে গেলাম তোকে, তাহলে আমার কত কেজি? পয়সাটা কম होनबाबो लाबाय। ডিসপ্লে তুই বানাই আমার কত দিবি? सिना जानाखा आरो हासबेन्डनि, ओमफ्राय बाखि दोनगोन। ডিসপ্লে আমি তুই বানাই নিবি দিন আর কি না, বাকি যেরকম আছে আমি তোকে এরকমই দিয়ে দেবো খালি। एसे ওরকম হলে কত দিতে পারবি তুই আমাকে? ओमफ्राय बांसिनखौनो होनोसै एसे 300 400। 2200 দেবো। 2200 না? তাহলে 2200 কেন, তুই মিলিয়ে দিয়ে দে আমাকে। 2000। दे मबाइला, मबाइल गोदान मोननायखाय खुसि जाथारदों दाना आसोला। बाखिसो दोनदों आरोना माखासे फैसा गैजोबा लोगोफोर, बेनि थाखायनो आरोना। उफाय गैया। ओमफ्राय मबाइलखौबो नांगौ जायोना, ओमफ्राय आंनिखौ लाबाय थायो बियो। आं मैयानिफ्रायनो मबाइल दांनो मोनाखै दे। ভিডিও मैया मोनायावबो কোয়ালিটিটা ভালো আর কেন নতুন নতুন लाबाय होनबा लोगोफोर बेखौनो मबाइलखौहाय। ओमफ्राय थांनोसै जाहैबाय, हासबेन्डआ डिउटियाव थांथोंसै, ओमफ्राय आंबो न'आव थांनोसै কি आरो। মিলা লাগে আর ভালো নতুন মোবাইলে। मबाइल लाखांबाय आरोना, मबाइलखौ लांबाय हासबेन्डआ, ओमफ्राय आं खापारखौल' लानानै फैबाय। न'आव थांसिगोन दा। टट' लानो ना थाबायलांनोसो जाबाय आङो। दिनै फुरा बिथार क्रिसमासनि। बास स्टेन्डआवबो लामा बानायगासिनो दङ, भिरथार जेरावबो। सुइटार गानबोनानै गरमसो मोनबाय आं। टट' मोनसे लानानै थांसै आं र', थाबायलांनो बाबाय, सान्दुं गोसाथार। फुङावबासो मोजां जायो थाबायनो, दा सानसु सांग्रांनो ओरैबायदि भिरना बाजारावबो बेब्ले बाब्ला खोनासंबा आरो। बास स्टेन्ड थाङो। थाव बाजारानो भिरथार दिनै क्रिसमासनि। हाद्रिया हाद्रि गोजाजोब। गरायानो न'आव थांगोरसै होनबा, टट'आ जा संग्ल' संग्ला जाथारदों दा। बै एटिएम खाथियाव लाखिसै दे, लामा बानायबाय थाब प्रग्रामनि आरो जयगुरु प्रग्रामनि। जयगुरु प्रग्राम जागोनखाय लामाखौ बानायसोदों, नङाबा हाखर हाला हाखर हाला गोजाजोबो। एसे मोजां जासिगोन लामाया। गाबोननो गाज्रि जाफिनजोबगोन बे, ओरैनो बालासो होदों। बाला गोजाजोबसो। आरो जिबायदि गारि खारो बास स्टेन्डआव। बै राइट साइडआव लाखिदो आदा। जोंनि हाबग्रा गलि मोनबाय आरोना लोगोफोर। न'आव थांगासिनो दङ। सान्दुंआबो जा गोसा होदोंना फुङाव, एकदम माने दोमैलुलुआनो, लाइनानो गैया। मा जादोंथाय लोगोफोर मिन्थिया, दहायनिफ्रायनो गैया आरोना। थोरसिबो सुनांगौ, जिबो सुनांगौमोन, मा जाबावनांगौ। बल सेरनानै सुनोबो खलाबो बारा मोजां नङा, वासारानो माबानानै एकदम माने खुनथेंनोसो नागिरखायो आरोना, बोरैबा दैया थब थांनानै होयो, हाथायानो गाखागोनसो सयथिबो। दा न'आव थांगोरसै होनबा लोगोफोर, ड्रेस चेन्ज खालामहैनानै आं खामानि मावनानै लागोरसै। लाइनबा फैगोन ना फैदा मिथिला आरो। खुनुरुखुम फाइनालि मबाइलखौ लानो हाबाय, सान्थि जाबाय। बाट बाखि आदा बाखि दोननांबाय, साननैसो उनावहाय हैथोंसै। दे होमबा लोगोफोर, न'आव थांगासिनो र'।